बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट गामि दफाफोराव अजा बायलंनि जारिनाय अजा नायखांनाय बिथांमोना सांग्रां जादों। ओम क्रीं क्रीं महाकाल की नङाब्ला जानांगोन गोजा न'नि आलासि। बे समाव गोबां ओनसोल आरो हारि माहारिनि गेजेराव खाना फोथायनाय जेरै जारिनानै बेराम फाहामथाय होनाय, ताबिज गानहोनानै बेराम गाननायनि मुङाव बेराम नायखांनायनि फारसे गोख्रों नेमखान्थि लाबोगासिनो रायजो सरकारा। रांनि सुद जाग्राफोरखौ होसो होसो हमनायनि उनाव बेबाराव फिन आरोबाव जारा फुका अजाफोरनि थाखाय गोख्रों आयेन आरो आयेनखौ सावरायदों आयेन आफादनि गेजेरजों आरो बे आयेनखौनो सावरायदों रायजोनि आयेन आफादनि गेजेरजों। मानोना गोलाव समनिफ्रायनो बेफोरबायदि खाना फोथायनायजों जारिनाय ताबिज होलायनाय अजाफोरनि थाखायनो गोबां जिउ गोमानो गोनां जाबोगासिनो दङ आरो माखासे समाव बेफोरबायदि जारा फुकानि थाखायनो खाना फोथायनानै दायना साजायनानै जिउ फोजोबनायबो गोबां हारि माहारिनि गेजेराव सम सम जाबाय थायो। बेफोरखौ नोजोर होनानैनो रायजो सरकारनिफ्राय आयेन आफादनि गेजेरजों बेफोरबायदि अजा बायलंनि देहा फाहामथाय खालामनायनि सायाव बन्द खालामनायजों लोगोसे बेफोरबायदि नायखांनाय जारिनायफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोनखौ मोनथिना मोननाय जादों। बे समाव फिन मिथिहोबावोदि अजा बायलंनि गेजेरजों देहा फाहामथायनायनि सायाव गोख्रों राहा लानाय जासिगोन आरो सांग्रां जादो जायफोरा जारिनाय अजा बायदियाव लोब्बा दं बेफोरबायदि सुबुंफोरा नङाब्ला जानांगोन गोजा न'नि आलासि। मानोना बेफोरबायदि खाना फोथायनायनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां बेबायदि जाबाय थानायखौ नुबोदोंमोन। दायनानि मुङाव जिउ फोजोबनाय, अजा जारिनायनि मुङाव बेरामिखौ फोथैना लानाया जोंनि समाजावबो खम नङा। बेखायनो सांग्रां जा बेबायदि अजा बायलं बिथांमोना। बे समाव फिन फोरमायबावोदि जारा फुकानि गेजेरजों देहा फाहामनाय बिथांमोननि थाखाय मोनसे सांग्रां मिथिहोनाय। बे समाव रायजो सरकारनिफ्राय गोख्रों आयेन लाबोनायनि थांखि लादों। गामि दफाफोराव अजा बायलंनि जारिनाय अजा नायखांनाय बिथांमोना सांग्रां जादों नङाब्ला जानांगोन गोजा न'नि आलासि। बे समाव गोबां ओनसोल आरो हारि माहारिनि गेजेराव खाना फोथायनाय जेरै जारिनानै बेराम फाहामथाय होनाय, ताबिज गानहोनानै बेराम गाननायनि मुङाव बेराम नायखांनायनि फारसे गोख्रों नेमखान्थि लागासिनो दं रायजो सरकारा। जेरैबायदि रांनि सुद जाग्राफोरखौ होसो होसो हमनायनि उनाव फिन आरोबाव दायो गोदानै नेमखान्थि जारा फुका अजाफोरनि थाखाय मोनसे गोख्रों आयेन लाबोनायनि थांखि लादों रायजो सरकारनिफ्राय।